हेलौ लोगोफोर, दिनैनि कन्टेन्टआ जाहैबाय जों साफ्रामबो जों बर'नि फारसेसो बुंगोन, गुबुन जाथिनि फारसे बुङा। दिनै ससियेल मिडियायाव गोबां जोंनि बर' माहारिया दिनै जाथाय जाबोगासिनो थांनायनि फैनायनि। दा नैबे खोथाखौ आं फंनैसो शेयार खालामनो, आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा आंगो बर' फिसा होननानै निमाहा मोनगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बाथ्राया जाहैबाय दिनै जों बर' मानसिफ्रा बहुद गरिब दं, आंबो गरिब, गुबुनाबो गरिब, सोरबा सोरबा दं आरो जाय माहाजोना माहाजोनैनो दं, जाय गरिबा गरिबानो दं। बोथिसे ओंखामखौनो नागिरनानै जानांगौबो दं, हाजिरा मावनानै मानानै। बे आरो दिनै जों ओरैबायदि जायो, एखनबा समाव गामिफ्राव हाजिराफोरबो मोना, एखनबा समाव मोनो। दा बिनि बेलायाव एखनबा खायसेनि न'खराव दाहारबो लानांगौ जायो, थाखा फैसानि बहुद प्रब्लेम जायो। बिनि गेजेराव जों बर' मानसिफ्रा दिनै गुबुन जायगायाव थाङो, जेरै खोथायावनो खोथा दिनै दिल्ली, मुम्बाइ, चेन्नाइ, केरेला, गुजरात बायदि बायदि, बेंगालर। दा बिनि गेजेराव जायफ्रा गुबुन स्टेटाव थाङो, जेनेबा टिकेटखौ मोजां दाननांगौ, दाननानै टिकेटखौ कनफार्म खालामनानै लानांगौ। कनफार्म जाबासो ट्रेनाव गाखोनानै थांनांगौ। एज नाम्बारा बेसेबां बगियाव, बेफोरखौ नायनानै थांनांगौ। आरो ओरैनो वेटिं लिस्टआव थाङोबा बयबो मिथिगौ एखनबा खस्थ' जायो। आरो बुंनो थाङोबा जेनेरेलाव थांनाङा। जेनेरेलाव गोबां मानसिनि रोखोम थायो, मोजांबो थायो, गाज्रिबो थायो। बेफ्रावनो सोरबा बायदिया निसा मोनजालाङो, सोरबा बायदिया फैसा सेख'नानै लाजायो। बहुद रोखोमनि जों नुबाय थायो ससियेल मिडियायाव। दा आं बेखौनो बुंनो सानो, जेनेबा जोंनि बर' रायजो राजाफोरखौ, जायफोर गुबुन स्टेटाव खामानि मावहैदों, हयथ'बा बेंगालर, हयथ'बा दिल्ली, मुम्बाइ, केरेला, गुबुन गुबुन जायगायाव। दा जों बयबो न'खरखौ फोसाबनोसो होननानै थाङो, बे अरायबो सैथो। नाथाय न'खरखौ बयबो फोसाबनो थाङो, थाखा फैसा आरजिनो। नाथाय थांनायनि सिगां माखासे जेरै ट्रेन टिकेटफोरखौ मोजाङै लांनांगौ। आरो जेराव थांगोन लोगोफोरखौ कन्टेक्ट मोजां खालामनांगौ। कम्पानिया माबायदि आरो कम्पानिया माबायदि नङा, सेलारिखौ माबायदि होयो, आरो कन्ट्राक्सननि आन्दाराव ना आरो कम्पानिनि आन्दाराव, बेफोरखौ कन्टेक्ट खालामनानै मोजाङै मोजां थांनानै खामानिखौ नागिरनानै मावहैनांगौ। दा बिनि गेजेराव सोरबा बायदिया ओरैनो उला माला थांनानै खामानि गोदाव सोराव जायो, आरो खामानि मोना जायो, खम समावनो मावहैनांगौ जायो। दा बिनि गेजेराव जायफोर सिगां थांग्रोनाय लोगोफोर दं, बिसोरनाव मोजां डिटेल्स लाग्रोनांगौ। कम्पानिया माबायदि, सेलारिखौ बेसेबां होयो, बेसेबां खय घन्टा डिउटि मावनांगौ। दा बेफोरबायदिखौ मोजां डिसकास खालामग्रोनानै सोंनानै लानानै मथा मथि टिकेट दाननानै कनफार्म टिकेट दाननानै थांनांगौ। ओमफ्राय थांनानै खामानिखौ मोजां मावहैनांगौ, जाला लोंला खालामनाङा, न'खरनि फारसे मोजां खामायनानै लाबोनांगौ। आरो बिदेशआव अनेक रोखोमनि मानसि थायो, जेनेबा सोरबाया जौ फाग्ला, सोरबाया बिदिनो बिरि फाग्ला, आरो सोरबाया बिदिनो अनेक रोखोमनि बायदि बायदि। दा बिनि गेजेराव मोजांबो लोगो मोनगोन, गाज्रिबो लोगो मोनगोन। दा बिनि गेजेराव सायख' एरिख' जेनेबा जायफोर कम्पानियाव थांदों, थाखा फैसा मथा मथि सेभ खालामनांगौ, लोंला जाला खालामनाङा। दिनै गुबुन जाथिया बहुद फैसा सेभ खालामो, जौ लोङा, खम लोङो, थाखा फैसा बहुद सेभ खालामो, बिदि आरो। दा एक्सुवेलि जोंनि बर'फ्राबो खायसे दिनै कम्पानियाव थांदों होननानै सोरबा बायदिया मान्थलि फैसा मोनबाय, जौ बेदर जाय, बिदिजों सोलिया। दा गोजानाव थाहैनायनि थाखाय माबा मोनसेनि थाखायथ' न'खराव मोजां बेफोरबायदिखौ साननानै थाखा फैसाफोरखौ जि गरसे थायो खामायनानै लाबोनांगौ, न'खरखौ मोजां खालामफैनांगौ, बेबायदि आरो। दा गोबां रोखोमनि मानसिफोर थायो थानायाथ' कम्पानियाव, बेबायदि आरो। जेरै दिल्ली बायदियाव थाबा बिहारि लोगो मोनगोन, पान्जाबि लोगो मोनगोन,
बहुद जाथि लोगो मोनगोन, बांगाल लोगो मोनगोन, बहुद लोगो मोनगोन। बेबायदि आरो गोबां स्टेटनि मानसिफोर मावो बिदि आरो कम्पानि मोजांफ्राव दाब दाब जायगानि मिलि जुलि मावनांगौ, हेंसा हेंसि जानाङा बेबायदि आरो बारा लोंला जाला खालामनाङा, बयजोंबो मिलायनांगौ, माखासे बाथ्राफोरखौ खोथा दान्थे बिदान्थे खालामलायनाङा गावजों गाव बेबायदि आरो। दा खायसे खायसे जायगायाव बिदिनो लोंनानै जानानै नांलाय खमलाय जायोबा, बाथ्राफ्रा माखासे जुगुमलायनाय जायोबा उनफ्राव बिदिनो बुलाय सोलायबो जायो। जाहाथे बिदि जाया, मोजाङै मोजां थांनानै बयबो खामायनानै लाबोनांगौ, न'खरखौ फोसाबफैनांगौ। आरो जोंनि बर' मानसिफ्राथ' फ्रायानो गरिबानोसै, जाय माहाजोना माहाजोन, जाय गरिबा गरिब, गोबाङानो गरिब दं जोंनि बर'नि गेजेराव बेबायदि आरो। दा जोंनि आसामावबो खामानिखौ बहुद खम नागिरनानै मोननायाबो, आरो साख्रि बाख्रि नागिरनोबो दानि जुगाव बहुद जारला। थाखा फैसा जों गरिबाथ' बबाव थाखा फैसा होआबा बबाव साख्रि मोनो, आरो बहुद प्रब्लेम जायो। बेखायनो जायफोर जेनेबा कम्पानिफ्राव थांनो आफसुस दङ, जेनेबा मावहैगोन, बिसोरखौबो आं मोजाङै बुङो, जेनेबा थाङिनि सिगां जायफोरजों कन्टेक्ट खालामदों मोजां कन्टेक्ट खालाम, थांनानै मोजां थाखा फैसा लानानै फै, गामिफ्राव बिजनेस खालामफै, बायदि बायदि खालामनो हायो। जेनेबा इसोरा अनोबा लोमजाया साजाया थायोबा। कम्पानियावथ' जेनेबा लोमजाबा साजाबाथ' फैसाया फैखाया, हाजिरा सिस्टेम बायदिसो जाहैयो। डिउटि मावाबाथ' बबाव फैसा मोनो बेबायदि जायो आरो कम्पानि लानानै कम्पानि ओरैबायदि दं, जेनेबा 26 दिन डिउटि, सानडे सुटि कम्पानिनिफ्राय मोनगोन। बेयाव नोंनाव मान्थलि बेसेबां सेलारि बेखौ मोनगोन, आरो अभार टाइम बेसेबां मावो बिनिबो एक्सट्रा मोनगोन। आरो अबेबा बायदि कम्पानियाव सानडेआवबो डिउटि मावहैयो, आरो बेयाव डिउटि मावहैनायाव सानब्रै डिउटि मावनो मोनब्ला प्लास खालामनानै बेथना एसे बांसिन जायो आरो अबेबा बायदि कम्पानियाव बिदिनो टेन्डारनि आन्दाराव मावबा बहुद खामानिया प्रब्लेम जायो। अबेबा बायदिया थिखादारनि आन्दारावसो नालाय, सोरबा बायदिया खामानिखौ गोसो बायदि थिनो, अबेबा बायदियाव मोजां बेबायदि आरो। दा आंबो मिथिगौ, आंबो दिल्लीयाव एसे गोबाव मावहैदोंमोन, गाजियाबाद डिस्ट्रिक्ट। ट्रेन दाब्बा बानायोमोन, बेयाव थाव टेंखि बानायो, खयला गारि बानायो, आरो उखुम गोनां गारि बानायो। ओमफ्राय बिनिफ्राय टेंखि गारि बानायो, टेंखि थाव लाग्रा, बेफोरबायदि अनलि दाब्बा गारिल'मोन। साहिबाबाद प्लेटफर्म गुदियावनोमोन आरो आं बेयावबो मथा मथि 6 इयार्ससो मावनानै फैदों। मथा मथि न'खरनि प्रब्लेमखाय आं थाङाखै, आरो बिनि उनावबो बेंगालराव 2 इयार्ससो सिकिउरिटि थाहैनाय जादों बे आरो। ओमफ्राय दा आं थांथ'वाखै। मथा मथि जायफोर कम्पानियाव थाङो मोजाङै मोजां थांनांगौ, थांनानै खामानिफोरखौ मावै दाङै लानानै फैनांगौ। दा जोंनि बर'फ्रा खायसे बायदिया थांनानै जानला मोनला दिनै लोंजा जाला खालामो, बिदि खालामनाङा।